गिबि गिबियावनो नोंथांनि ससियेल मिडियानि बा चेनेलनि गेजेरजों आङो बेलासिनि बा सानजौफुनि गोजोननायखौ जासिहरग्रोबाय। दिनै जोंहा गार्डेनपुर BCDCनि सिङाव बड'लेण्ड CM काप जोंहा 1.0 बेखौ जोङो ओपनिं सेरेमनि जोंहा हाबाफारि लानाय जादों। बे ओपनिं हाबाफारियाव जोंहा मोननै टीम राजादाब्रि आरो फाइटार क्लाब बे बिथांमोननि गेजेराव जोंहा खेलाया जागोन। दा मैयानिफ्राय 14 तारिखनिफ्राय 18 तारिखसिम बे सानबानि गेजेराव जोङो मोनफ्रोमबो BCDCनि सिङाव जोंहा बड'लेण्ड CM काप जे फुटबल टुर्नामेन्ट बियो जागासिनो दङ। थिग बेबायदिनो दिनै जोंहा गार्डेनपुर BCDCनि सिङाव जोंहा 7टा टीम दङ। बे 7टा टीमनि गेजेराव बादायलायनाया जागोन। दा दिनै गिबि खेब दिनै ओपनिं हाबाफारि बे हाबाफारियाव आंखौ खावलायहरनायलाय आं बे हाबाफारियाव नुजाफैदों बिथांमोननि जे हाबाफारि बेखौ बेखेवनानै होनो थाखाय। दा जोंहा बेखौनो नोंथांमोननि गेजेरजों आङो फोरमायहरनो सानदों जे जोंनि BTRनि CM मानगोनां प्रमद बर' सारनि जे आइडियाजों बिथांनि नाजानायजों दिनै मोनसे मोजां हाबाफारि लानाय जादों। बेनो जाहैबाय बड'लेण्ड CM काप। जोंनि इयुन जोलैफोरखौ लानानै जे बिथाङा दि गोथौयै सिन्था खालामो बेखौ जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजोंबो जोङो मिथिनो हायो। बिनि थांखिया जाहैबाय जोंहा गामि ओनसोलाव गोबां फुटबल गेलेगिरि बिथांमोन दङ जाय बिथांमोनहा प्लेटफर्म मोनाखै, जाय बिथांमोनहा गावबा गावनि रोंगौथिखौ देखायनो थाखाय जायगा मोनाखै। बिनि थाखाय जोंनि प्रमद बर' सारा जायगा बानायनानै होदों आरो बे BCDC लेभेलाव गेलेखांनायनि उनाव जोंहा समष्टि लेभेल गेलेगोन। समष्टि लेभेल गेलेखांनायनि उनाव जोंहा डिस्ट्रिक्ट लेभेलाव थांगोन आरो जाय बिथांमोना डिस्ट्रिक्ट लेभेलाव चेम्पियन जागोन जोङो मोनबा डिस्ट्रिक्टनि गेजेराव जोंहा काउन्सिल लेभेलाव बे टुर्नामेन्टखौ होनाय जागोन। दा बेखौनो आं खावलायनोसो सानदों जाय बिथांमोनहा फुटबल गेलेनो मोजां मोनो, जाय बिथांमोनहा प्लेटफर्म जायगा मोनाखै, दा बे बिथांमोनहा गेलेगिरि बिथांमोनहा जाहाथे नैबे प्लेटफर्मखौ मोजाङै बाहायनानै गावबा गाव स्किलखौ देखायनो हायो आरो देखायनानै साफा साफा मोजां जोंनि BTRनिफ्राय गेलेगिरि एबा प्लेयार ओंखारो आरो इयुनाव नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलाव जाहाथे फुटबल गेलेहैनो हायो। बिनि थाखाय आं बिथांमोनखौ खावलायबाय आरो फैबाय थानाय समाव जे जोंनि BTRनि चिफ मानगोनां सारा जे इनिसियेटिभ लागोन बे इनिसियेटिभफोरखौ जोङो गोसो गोरबोजोंनो आजावनानै लानानै जोङो इमप्लिमेन्ट खालामलांगोन बा जोङो हाबाफारिखौ मावफुंलांगोन जोंनि गाहाय लेभेलाव। बेखिनिखौ आङो मिजिंथिबाय। এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ DMLT লেবৰেটৰী টেকনিচিয়ান, এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান, ECG টেকনিচিয়ান, ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট, ডেণ্টেল হাইজিনিষ্ট, ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নামভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে। নামভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব। मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबरेटरी टेक्निशियन, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्निशियन, ECG टेक्निशियन, फार्मासी एसिस्टेंट, डेन्टेल हाइजिनिस्ट, इमार्जेन्सी टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।